Good morning आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय नै आङो दायो माने फुं नालाय साहा फुदुंबाय ओरैहाय नै ओमफ्राय नै ओंखाम होदों माइब्रा ओंखाम हमदों नै माइब्रा ओंखाम नै साहाजों जानो हमदों खफ'आ नै निहिर सिरोलायदों अखा बायदि गानाय बायदि जालायदों खफ'आनो मोनबाय नै माइब्रा हमनाया मोनबाय सायाबो जाबाय नै माइब्राया मोनबाय साहा लोंसै होनबा फिसालाया जाग्रोबावबाय गुदुङा खामगोनबो बाबा आया बबेनि मोनदों साम'सखौलाय Makan. जायोना बेयाव होनाङा आं जानो बायो सानैबो आं जागोन बा आं माबा बुस्थु बिहरनाया नै सफैबाय दा देखायगोन आङो मोनबाय नै बेसेनोसै नै बेखौनो बिहरदोंमोन iPhone 41 मबाइल नङाहाय बाबा मा मबाइल सानदों आरो नोङो बेनोमोन आं बिहरनाया नै ओमफ्राय दायो बाहेरायाव एसे ओंखारलांसै खामानि दङ एसे फैद' बाबा जथाया मैला नांगोन बालायाव गानाङा ओरै फै कारेन्ट बिल होनो नागिरदों आरो आब'आ बेयाव मन्दिर माबाबो दंलायो नै मन्दिर कारेन्ट बिल होग्रायाव मन्दिर फिसानो बन्द' नामा ना इखैसो खोमा सोंबा मिथिगोन दिनै सनिबार सेटारडे ना बन्द' नामा नायदा लाइन जालाय माथो खुला नै फिसालाया माबा माबि थांलाबायो हारसिंनो नै जोंसो दखानाव हाबनोसैलाय फिसालाफोरनो माबा लांनो स्कुल टिफिन केक एरि लांनो नागिरदों केकआ अबेखि दंथाय र' मेगि लेनो बाहेरायाव थांदोंमोन ना न' मोनफैबाय नै बेयाव हाबलाय लेट जाबायसो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन अननानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो बाय